Halo लोगोफोर दिनै आं मोनसे जायगायाव थांनो ओंखारदों नोंथांमोना भिडिअखौ स्किप खालामाबालानो दसे नायलांबाय था दिनैनि भिडिअआ गोबांथार इम्पर्टेन्ट मोनसे भिडिअ लाना फैगासिनो दं आङो मानो होनोब्ला संसारावहाय मोनसे जोंहा जेंना नुजाथिनाय बा जानायखौ नुनो मोनो आरो जेंना होनब्ला बेनो बियो एक्चुअलि इसोरनिसो खालामनाय माया ना सोरबा मानसिफोरनि प्रब्लेमनि थाखायसो बेफोर जायो बेखौ हमना मोना संसार जानायनि उनाव मोनसे समस्या फैयो फेमिलियावहाय माब्लाबा हाबा जानायनि उनावबो गोबांथार बोसोर बा माबानि उनावहाय मा होनगोन जोङो फेमिलि मोनैनि मोनसे जेंना बे मोनसे बिराद गिदिर मोनसे बार्डेन बियो समाजाव दा बे समस्याखौ जोंहा सासे हमिय'पेथि ट्रिटमेन्टनि गेजेरजों गोबां बिदिनो रिजाल्ट लाबोनो हादों आरो डक्टर भुबनेश्वर बर्मन बिथांनि फार्मासियाव थांगासिनो दङ दानि समनि उनाव जाफुंसार जानाय बिथांनि गेजेरजों ट्रिटमेन्ट लानानै जाफुंसार जानाय सानैसो मानसिफोरखौ दिनै आङो मोनसे मोगामोगि नोंथांमोननो देखायगोन बिथांमोना फैनानै जा मोजां रिजाल्ट मोनदों बेखौ बिथांमोना खोनासंना लानो हागोन खिन्थु होमबा समनि उनाव आं देखायगासिनो दङ जायफोर बेक्तिफ्रा दिनै गावसोरा नैबे आदा भुबनेश्वर बर्मननि बिथाङानो आदा भुबनेश्वर बर्मन दा बिथाङा गावनि जे हमिय'पेथि ट्रिटमेन्टनि गेजेरजों दिनै जायफ्रा बिथांमोना नैबेयावहाय दंफैयो बिथांमोना गोबाव सम हाबा जानायनि उनाव फेमिलि मोनाखैमोन नैबे ट्रिटमेन्टनि गेजेरजों बिथांमोना दिनै जाफुंसार जानो हादों दा बिथाङा नै मंगल सिं स्वर्गियारि बुकफोरनिफ्राय बिथाङा डक्टर भुबनेश्वर बर्मन बिथांखौ बरायनायखौ नाजावनो थाखाय खावलायदों थेंक इउ दायो फैलायसै जोङो आदा मंगल सिं आदा बिथांनियाव मोननैसो खोथा मोनथिना मोननो हागोन नोंथांमोना आदा नोंथाङा नैबे आदा भुबनेश्वर बर्मन बिथांनि ट्रिटमेन्टखौ बेसे समनिफ्राय आरम्भ खालामदोंमोनबा ट्रिटमेन्टनि उनावहाय नोंथाङा माबायदि फिथाइ मोननो हादों बेखौ फंनैसो बुंदो মই তেখেত আমাৰ